हेलो सोनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे सोनाफोर दे मादैना एकदम साफा खाराबानो एसेबो बारायथाराखैहाय आरो भिउआबो खम बयहाबो माइ हानाय मानाय आरो दा हाबा साबा सोलिगासिनो ना बोथोरा बेखायनो जादों खोमा आरो सामफ्रामबो मारैथो नायबाय थालायखोना सनाफोर होमबाबो दिनैहाय एसे अननानै नायदोलाय ओमफ्राय मादैया भिडिअखौ सुरु खालामसै जाबा दाजा नोंथांमोननि गेजेराव लाबोलायबाय संनाय खावनाय जानाय बेनोसै थ' सनाफोर जोबजासिम नायनानै होदो दिनैबो अननानै लोगोफोर जोंना मैगङा रज'हांबाय आंनि बोराय मैगं गायनाया आरो नै सामब्रामफोराबो खिलिहांबाय गायनायखौ देखायनाय जायासै आं ओरै लाइन खिलिलांजोबबाय नैबे आंनि लाफायाबो खिलिहांबाय नै लाफा खिलिहांबाय बिसोरबो मोनजाथारनोसैलै मादैया हाखौनो दाबो जावजोबनो हायाखैहाय टाइमानो जाया जोंनो मादैया नै थालिर मैखुन जानोसैलाय दिनैबो नै थालिर मैखुनखौ बिदिखौना बिदि माबायैनो हानांगौ आं बिदिसो हायो बे फिथाइखौ बिदि हानोसै गोफा मोनजाया जेबो थालिर फिथाइ गोरलैखौ बिदि हाना होबा जेबो गोखा मोनजाया बिदिनो हायो बिदि गोदै मोनजाथारो बिदिखौ बाजारनि जिनिस लाबोनाय बासिया जायोना लोगोफोरनो कुकारावसो दाउआ दै होनानै रुनोसै सिम्पोलसो संदोंलै मादैया सबायखौबो होफाखानोसै मादै सबायखौबो होखाबाय खेबसेनो सबायजों दाउजों गल ल' रुबाय थानोसै थाव संख्रि बानलु मस्ला मुलिबाय मोनबा थालिर मैखुन भाजा लोगोफोर हेल' सोनाफोर मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओमफ्राय ओंख्रिया आंना सबायजों दाउजोंहाय ओमफ्राय थालिर मैखुन भाजा नै मिस्टार मानै गसम थ' सोनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अननानै दिनैबो नायलांदोलाय ओंखाम ओंख्रियानो दासो मोनथारदोंलै जि गुदुंथार आं गुदुंखायनो ओंख्रिखौ बाहाय लालायबाय गामलायाव खेबसेनो कुकाराव होखादों आं सबायबो दाउबो आरे दिस्टार्बफ्रा बरिया आयु आरे मासि गुदुंब्रा सामब्राम गुफुर थालिर मैखुनखौ अमा मेजेमजों एवदों मासि गुदुं गोसाथार
ท้องพูดถึงทะเลเอาไปมาเนี่ยมันไปตัวรักเก็บเลยละจุดดังเดียรวยจังwow sobai गोरलै लोगोफोर सबाइ गोरलैजों दाउजों आरो माथो रायलायबावनो Aduh. Ada. Tapos pa. सबाया हाथायनि लाबोनायसो गोरलै मार सबाया मोदोमलायदों बानलुआ गोसाथार दैयाबो गोथावथारलै मादैना मा खालामना मानो जादों जा गोथावबा सबाया गोथाव जाथारदों ओंख्रिया कुकाराव खेबसेनो मेनल' होनलायनाय रुखाबाय दाउबो सबायबो बरिया
थ' सनाफोर आंनि जानायनि भिडिअ'आ एसेबां जोब्बाय